फैगौ बोसोरनि इंराजि मायथाइनि फेब्रुवारिनि 11, 12 आरो 13 सानथामनि हाबाफारिजों जों बे तामुलपुर जिल्ला बर' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि सिङाव बे गोजोन फोथाराव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै खुंगा 61थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ जों बेवहाय लादों आरो थांनाय बोसोराव जोङो लादोंमोन बे थान्दै मेल आरो बे थान्दै मेलनि जोबथा सानखालि जोङो बारहुंखानि थाखाय जोङो खुंफुंनो हायाखैमोन आरो जोङो बिटिआरनि चिफ बिथां मानव गेदेर प्रमद बर'जों सावरायनानै जों तामुलपुरखौनो लाफिनदों आरो बिथाङा बेवहाय गाजा गोमजायै खुंनो थाखाय बिथाङा बे थांखिखौ जोंनो होदों। दिनै जोङो बेवहाय बे गोजोन फोथाराव बे गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय आरो गाहाय खुन्थिया गायसननायाव गोबां बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावथि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि आरो गुबुन गुबुन दल संगठननि हान्जाफोरनि मावथि बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैदों आरो गोबां बिटिआरनि इएम एमसिएलए बारग' एमएलए आरो जायगानि एमएलए दैमारि बिथांजों लोगोसे बारग' एमएलए बिथांमोनहा बेवहाय बाहागो लादों। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। जोङो बेवहाय जाति धर्म निर्बिखेखे बेवहाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दङ। बे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो दिनै बेवहाय ज' जाफैदों आरो बिथांमोनहा जोंनि बे हारिमायारि आफाद बर' थुनलाइ आफादनि जिथु जथुम्मा जागोन बेखौ रंजा बाजानि गेजेरजों खुंफुंनानै हरनो थाखाय बिथांमोनहा जानजि खाफ्रादों। बियो जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो देग्लाय जोंनि जिथुनिखि हाबाफारि थागोन बे हाबाफारि बायदियै जोङो गुबुन हादरनि नङाबाबो जोङो नेपालनि बेनिफ्राय मेघालयनि त्रिपुरानि बांलादेशनि जोङो थान्दै लिंहरनो सानदों बेवहाय आरो जोंहा बर' रावा जिहेतु 90 फारियाव हाबनाय राव आरो बे मोनसे आसामनि वान अफ द अफिसियेल लेंगुवेज राव हिसाबै गनायथि मोनखानाय बे रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो इ-लार्निं इ-टिचिं इ-एडुकेसन बे लाइनाव जोङो डिजिटेलाइज फर्मजों लांनो थाखाय जों नाजादों आरो एसेयावनो नोंथांमोना गोजोननाय मोनगोन। जों एस्क'सिस होननाय मोनसे माबाजों डिजिटेलाइज मोनसे अर्गेनाइजेसनजों जों टाइ आप जानानै जोङो इ-एडुकेसन इ-लार्निंनि माबाखौ जोङो खालामनो हादों आरो इ-लाइब्रेरि खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ आरो जोङो भारतबाणी बे सरकारि मोनसे अनुस्थान बेवहायबो जोङो बर' रावखौ सोनो हाबाय। गुगोल्सआवथ' दंखायो। जोङो इयुन जोलैनि थाखाय फैगौ इयुन जोलैया माबोरैहाय स्मार्टफनजों माबोरैहाय बिथांमोनहा बे रावखौ फरायनो हायो, गुबुन हारिया माबोरै बे रावखौ फरायनो हागोन, जों मोनसे लिंक लेंगुवेज हिसाबै बेखौ बर' रावखौ लांनो थाखाय नाजादों आरो जोंहा अनेक खामानि मावनांगौ दं। जोङो सरकारजों थाफानानै जोङो पेट्रनेज लानानै जों माखासे खामानि हाबाफारि लादों आरो जोङो हारिमायारि माखासे फसंथान जेरै हिन्दी डाइरेक्टरेट, बेनिफ्राय साहित्य एकाडेमि, बेनिफ्राय नेशनेल बुक ट्रास्ट अफ इन्डिया, बेनिफ्राय सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ इन्डियान लेंगुवेज बायदि बायदि फसंथानजोंबो जोङो जगाजग लाखिनानै सुंजोब लाखिनानै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो माल्टिलिंगुवेल डिक्सनारि खालामनो जोङो असमिया आरो गुबुन गुबुन रावनि माल्टिलिंगुवेल डिक्सनारि खालामनो जों नाजादों आरो देग्लाय जोङो जिहेतु नेशनेल इडुकेसन पलिसि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिया फैगासिनो दङ। बे हारिमायारि सोलोंथाइ खान्थिजों जोङो बर' बिजोंखौ मारै जों फोथांना लाखिनो हागोन, जों बे बिमानि राव जिथुनिखि जोङो सोलोंथाइ लागासिनो दं बे फरायसालिफोरखौ जोङो बोरै रैखाथि होनो हागोन, बेनि थाखायबो जोङो सावरायगासिनो दं। जों बावैसो जोङो बिटिआरनि बायजोआव जोङो टिचार एवारनेस प्रग्राम लादों आरो हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि सायाव जोङो मोनसे टिचार एवारनेस लादों गार्जेनफोरखौबो लिंहरदों, रायजो राजाखौ लिंहरदों। जों बोरैहाय जोङो बर' बिजोंखौ जों दावगाहोनो हायो, बर' बिजोंखौ माबोरै रैखाथि खालामनो हायो, बे खोथाखौ लानानैनो जोङो बे एवारनेस प्रग्रामखौ लादोंमोन आरो दा लाबावनायनि लामायाव दङ। बिनि बादैबो जोङो माखासे वार्कशप, माखासे सेमिनार, माखासे सावरायमेल बेबायदि जोङो लानो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बे जथुम्मायाव जोङो माखासे थांखि लागोन जे बर' बिजोंजों फरायनाय जायफोरनिखि बिजाथि दं जेरै पोस्ट ग्रेजुएट टिचार्स
जेरै माने गुबुन गुबुन बिफानाव माने साख्रिनि बेलायाव माने बर'आ जिहेतु एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजखौ बर' रावखौ बाहायनो थाखाय लिरनो थाखाय खाबु मोननांगौ बे खोथाखौबो जोङो माने आरो आसाम सरकारखौ नारसिनगोन बिटिआर सरकारखौबो जों बुंगोन आरो जोङो थांनाय बिजिनिनि स्पेसियेल डेलिगेट सेसनाव जों मोनसे थांखि आजावदोंमोन बे जाहैबाय दि बर' लेंगुवेज माने लार्निं एक्ट 2021 बेखौ खालामोबा मा जागोन जोङो बर' रावखौ जोङो बिटिआर एबा बिटिआरनि बाहेराव जेरावनोखि बर' डमिनेटेड एरिया दङ जिहेतु बे हारिमायारि आफाद बर' थुनलाइ आफादा मोनसेल' बिथिङाव खामानि नङा हारिमायारि आफाद हिसाबै जोंहा समाजारि माखासे जेंना दङ दिनै माखासे माने बिग्रायारि हान्जाफोरनि खोथाखौबो जों माजे माजे बुंनो गोनां जायो जे बिग्रायारिफ्रा बिथांमोना हाथियारखौ गारनानै गोजोन थासारि लाबोनो थाखाय समाजाव बिथांमोना मेइन स्ट्रिमाव फैनांगौ आरो हाबा मावनांगौ थांखि आजावदों बबेखौ जोङो बे जुथुमानि गेजेरजों मोनसे इयं जेनेरेसननो गावनि बिमानि रावजों सोलोंनानै जाहाथे गसंथानो हायो बेखौ जोङो प्रिपारेसन जानो थाखाय बेखौ खावलायनाय जागोन आरो लोगोसे जोङो बर' रावखौ आबुं महरै बाहायनो थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ खावलायगोन आरो जोंनि बर' रावारि मानसिफोरखौ जों खावलायगोन आरो मोनसेया जाहैबाय जोङो बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो मोनसे गोख्रों थांखि लागोन आरो बेखौ आसामनि लोगो रावारि हिसाबै लोगो अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायथारनांगौ होननानै जोङो नारसिनगोन आरो बे हयथ' थान्दै मेलावनो बेखौ आजावनो हागौ बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मा बेखौ तामुलपुराव फैगोन बोसोरनि 11, 12 आरो 13 फेब्रुवारि खालाराव खुंनाय जागोन आरो बेनि थाखाय बानजाय आफादा दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय बे गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होनायनि थाखाय आं बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ गिबियावनो साबायखर जासियो आरो लोगोसे बानजाय आफादनिसिम जोंनि फोथायनाय दङ जे बे जथुम्माखौ जोबोद मोजाङै जाफुंसार होनो हागोन आरो रायजो राजानि मदद सरकारनि मदद थायोब्ला बे जथुम्माया जेरैबो जाफुंसार जागोन आरो बे जथुम्माया मोननै बिथिङाव जोंनि थाखाय जोबोद गोनां होननानै सानजागोन सेथिया जाहैबाय नेशनेल एडुकेशन पलिसि आरो बर' बिजों बे नेशनेल एडुकेशन पलिसियाव बर' बिजोंखौ माबोरै दावगाहोनो बा बर' बिजोंनि सोलोंथाइनि जेंनाफोरखौ माबोरै सल्भ खालामनो हायो बेनि सोमोन्दै बे जथुम्मायाव गुवारै सावरायनाय जागोन आरो लोगोसे नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बर' थुनलाइखौ लांनायनि थाखाय आथिखालाव बिटिआर सरकाराबो हाबाफारि लादों आरो जों बर' थुनलाइ आफाद सिगांनिफ्रायनो लाबाय थादों जयैनो माबोरै मावफुंनो हानाय जायो बेनि सायावबो गोदान लामा हान्थिनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं बे बिथिङाव मोननै बाथ्राखौ जों बुंगोन बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोनसे जाहैबाय आसाम सरकारनि गाइडलाइन मथे सोलियोब्ला बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाया गोब्राब जागोन बेनि थाखाय बिटिआर सरकारा गावनि फारसेनिफ्राय इसेब्लाबो आलादायै मावथांखि लानांगोन पलिसि लानांगोन आरो 100% स्टेट गभर्नमेन्टनि गाइडलाइनखौ फल' खालामोब्ला जोङो बिटिआर सरकारा बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होनो हानाय नङा बे बेलायाव बिटिआर सरकारा गाव हारसिङैनो मोनसे पलिसि लानांगोन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय एनइपिआव जोङो एनइपिनि पलिसियाव बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सोसननानै बेखौ स्टेट पेट्रनाइजेसन एबा नेशनेल सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे पेट्रनाइजेसन जों लानो हानांगोन अब्लानो बे जागोन दा थाबैनो आसामनि चिफ मिनिस्टारा बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारखौ बे बिथिङाव सावरायनो हांख्रायगोन होननानै जों मिथिनो मोन्दों आरो फैगौ समाव जोङो आसाम सरकारजों सावरायनानै बे जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन बे 61थि बोसोरारि जथुमाव जोङो भारतनि हादरगिरि थामहिनबा राष्ट्रपति बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनो नागिरदों आरो हादरनि सेथि सुबुं रामनाथ क'विन्द थामहिनबा राष्ट्रपति बिथाङा जुदि बे बर' थुनलाइ आफादनि तामुलपुर जथुम्मायाव बाहागो लायो अब्ला बियो बर' थुनलाइ आफादनिल' नङा तामुलपुरबासि रायजोनि थाखायबो मोनसे जारिमिनारि जाथाय जानानै मिथिजागोन